हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय नै आङो दायो माने बाबाया ना सारदों आरो बेखौ नायनो फैदों नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय। हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै न'आव थानानै मा मावो मा खालामो नोंथांमोना नुगोन। दिनै अखा हादों नै बिरादनो अखा हागासिनो दिनै माने जों फुङाव आं सिखारबाय आरोना ओमफ्राय नोंसोर मा खालामो नुलांबाय थागोन। अखा हाबाबो माने ओरैनो आरोना बिदिनो थांबाय थागोन फैबाय थागोन नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय। दानि बाबाया ना नायगासिनो मोनदो जानो आफा मोनदो हा ना थुरि गाखोलायदों माथो ना थुरि फिथिख्रि नै थेंगोना फिथिख्रि हा नायाखैयावबो बेखौ र' इयावबो नायनि र' गाखोदों इयाव एसेबाबो बाथोन जागासिनो एसे मानै मोनदों इयाव डाइरेक्ट माबाखाबायना इयावलाय बेयावबो गैयानो माथो साम' फिसा फिसा साम' खिंख्रिसो साम' खिंख्रि इयाव नांदों खोमालै एम्बुसो नाय ना मावासो बाथोन जागासिनोमोनलै होनबाबो नै ना गोरि मानै फिसा फिसानो दोनैयावनो इमोन ना ओइ ना थुरियानो गलांबाय ओइनै ना थुरिया खारलांथारसिगौमोन बिराद फिस्लालै इनियावबो थेंगोना बायदिसिना थेंगोनाया माबाथारो माथो बासथाबथारो गैलालै इयावबो गैयालै माथाम माब्रैल' गैया साम'खौ लानो गारनो फुख्रियाव गारनो दे सिंखावरि नै साम'
एसे फिसिनानै साफिनगोन ना मागोन ना नाङाखैना बेनिखायनो जों दिनै साथ'नानै दोनबाय आरोना बोखांनाय मैया हराव सादोंमोन नायानो खम नांदोंमोन बारा नाङाखैमोन बेनिखायनो माने बोखांना दोनथ'नाय जाबाय आरोना दा मोनायाव साफिनलायगोन अखा हागासिनो नै जोंहानि फोथार ओरै दैमासिम बेयाव खखा सायो आरोना सामफ्रामबो ना जायो माने